दैजिरि नों मानो दानो हाबा जानो हाया होनबाय थायो बैसोखौ सानाखै नोङो दैमालु नों हाबा जानायखौ गोरलै सानदों हाबा जानायनि उनाव जे आंदि नोंसिनि न'खराव थैजासिमनि थाखाय थाहैनांगोन नोंहा बेखौ थाल गैया आरो नोंजों हाबा जायोबा जे आंनि फंबाया सोरजों थागोन बेहाथ' आंनि अनगा रावबो गैया आरे नोंनि फंबायाबोथ' हारसिं संनानै जानो हायोना आरो बैसो जायोबा बेनिबो हिनजाव लाबोना होफैगोन ना दैमालु आं संना जानायखौ जेबो सिन्था खालामाखै मानो होनोब्ला आंनि फंबाया उन्दैनिफ्रायनो आंजों मावफाग्राखा संनाय खावनायखौ जेबो साना आं खालि सानोबा बिनि बेमारखौसो सानो बिनि बेमारादि माब्ला हामलांगोन बेखौसो साननानै जिंगासिबाय थायो आङो मा नों बिनि बेमार हामनायखौ नेनानै नोंनि बैसोआव बारदेन होलांसै जानोबो हागौ आरो आङो गोनां जायोबा हाबाखौनो जायालासिनोबो थागोन ओइ दैजिरि मा होनदों नोङो नों आंजों हाबा जायाबा आं सोरजों हाबा जानांगौ मा नोंनि थाखाय हिनजावानो आंल' नामा बुहुमाव हिनजावानो जोब्बाय आरो नोंसिना आफायानो हिनजाव देवानिखा माथो गावनि फिसालानो जोबोर मोजां हिनजावखौनो नागिरना होफैगोन बियो जोंहालाय आरो थाखा फैसाबो गैजाखाबावासो बिमा बिफाबो गैजाखाबावासो आंनिफ्राय नों साबसिनखौनो मोनगोन आयंआ नोंनो जोबोर मोजां हिनजाव नागिरना होफैगोन हो दैजिरि बाद हो आं बेबायदि खोथाखौ खोनासंनो बायो जिखुनु जाया आं आफाजों रायलायनानै साननैसोआवनो नोंखौ लानानै थांगोन नोंल' हाबानि थाखाय रेडि जाना थाखा दैजिरि आं बिनि फिननायखौ दानो होनो हाया दैमालु देग्लाय बोसोरनि बायदि मैगं माब्लाबाबो जाफेराखैदां मा एसे मोजां जाखो आंनि मैगङा आयु जि मोजां जाखाबाय हासारखौनो लुफावना होखाथारदों नालाय आंबो फिसालायाबो दाबो जाया नालाय हाबाखौ देग्लाय बेजोंनो हाबा मोनसे खुंना होनो हागौमोन जाबाबो जोबा माबाबाबो जोबा खथ्थ' मोजां मैगं जानायावनो हा लायाबा लाया डाइरेक्ट होनबानो जासैना बियो आंनो लायनानै लाफैनोसै मैगङानो आजां आग्लाय फिग्लाय सोर जाथ्र'नो फाननोबो हाया मानोबो हाया अर्गानिक मैगं गायनानै खथ्थ' मोजां जादों हाबाफ्राव संनो हाबा खम रस गोनां मोनजागौमोन बियो लकेल मैगंलायखौ आमायसो बिद्दायासो देग्लाय लानो नागिरदोंनो बेनोसो हरनांसिगोन नामा जेबो बानहरनोबो हाखाला फैसाखौबो एलाइसियाव दोनहरजोबफ्लांबाय आङो गैला दा बे आब'सिनियानो ब्रा थिनबाय नालाय मासो लोखि गोनां आंलाय देग्लाय आफा मा दाइलग होबाय थाखो बेहायलाय मा जाखो आफा माबे मा मैगंखौ सोरबा बायनो बिहरखाबाय नामा आमायसो बिद्दायासो देग्लाय हाबा लायोना मायोबा होनदों बेनोसो जासिनो सानदां नोंबो हिनजावखौनो लायाब्रा बिफा बोराय संनायखौनो जाबाय थायो गोदो बिमा गैयिनिफ्रायनो बेसेबां संबोखो आंबोथ' बायोना बोराय देहा आंहाबो लोमजायो साजायो हाब आफा मानो साना जानांगौ जाखोब्रा आंबो नोंनि थाखाय सानो दा आं फसायनायखौ नोंसोर फसायगोन ना फसाया ओरैनोबाबो नोङो जानला मोनला जब फसायाब्रा मानो फसाया जानोब्रा आफा एसे एनै नायनो मोजां एसे एनै सम्पथि मोनबोनाय जाबानो जाथारो आं नायनायखौबोथ' नोङो फसायखाथ्रा साब्रै साबायानो जाथारबाय बेसेबां रेजेक्ट खालामखो नोङो बिफानि मान सनमानखौबोथ' एसे लाखिदो मोजां एसे सम्पथि हरनाय हिनजावखौ लाबोनानै हाब आफा नों मानो एसे सम्पथि थासेयाव मानो मालाय सम्पथि लुबैबावखोब्रा आफा जिखुनु जाया आफा आंना मोजाङै दंखायोलै नों राजिब्लानो बेखौनो लाबोनोसै आङो हाब आफा नोम्फा देवानिनि मान सनमानखौ लाखिनो एसेबो गियान गैला नोङो थैस गावनि पकेटनिफ्राय बिदि गारनानै बिसिना बायोबा टेबोल बायोबा बोरै जानांगौ मालाय बयनाबो एसे हरफाजोबनाय जोथोबावनो होमबा नों गावनिफ्राय बायोबा लस जाया होमबा बियो बिदि मोनबोनायनिखौसो नांगौ आंनो मालाय दाखालिबो बाबु खिरातना जि मोनबोदोंना बिहरनिफ्राय बेखौबोथ' आंनो नायना होदों आरो नै बे आमायसो बिदावनो जाय हिनजावखौ लायगोन बेनाव मालाय फालं थालं सैखाजोब्बाय लाबोनो जाम्बा लस जागोनलै आफा बिदिबा बिराद लस जागोन हा सोरथो बिहामजोआलाय माबालै आफा बे लांदां भारानि बिमा बिफा गैजायै बिब' फंबायल' गोनां बे दैजिरिया बेनो छी थु बे हा दब्लायसे गैजा रोङै हिनजावखौसो फसायबाय नोङो आफा छे
बे बाथ्राखौ खोनानायनि सिगां आं मानो बेंगा जायाखै छे खारनाय मोनजोबखाबाय आं खोनासं बे आंनि बिहामजो जानो समाया गैजा नोंनि फिसाजोआ आंनि बिहामजो मालाबाबो जानो हाया फैथों बे आंनि न'आव सालिया सोर बियो फैथों बे न'आव जाथारा नोम्फा देवानिनि मान सनमानखौ लाखिनो नाजा नोङो जानला मोनलाखौ आं सुखुवा आरो लाबोयोबाबो सम्पत्ति गोनांखौ लाबो जुदि सम्पत्ति लाबोनो हायाबा गेट आउट होनगोन आं फैथों आंनि न'आव सोर सालिबे जानला मोनला जादोंना नोङो नोंखौ बेथा आगै हादोर बाहा थांलायखो बिलाय पाक्का बे दैमा जिङावसो जिरायनानै थाहैलायबायदां ओरैनो देहाया बारानिफ्राय बारा जागासिनो आरो सान्दुं गोसा गोसा थांबाय थायो बियो लेंहैनांसिगोन आं न'खौबो दरखौनो फांना गालाङाखै आगै न'आव रावबो गैयाखौ मिथिखानानैबो न'खौ मानो लांदां लांदां गारबोबाय थायो नोङो मानो बेयाव थाफैबाय थायो अ आब' आङो न'आव थानो सुखुयैखाय बेयाव फैदोंमोन ओमफ्राय नोंलाय बहाथो थाङामोन आं दालाय नोंनो दहाय थाङैनि सिगांनो बायहेरायाव थांनो होननानै खोन्थालांखायाखैमोन दैमालुखौ लोगो हमहैदोंमोन आङो अ अब्ला आब'आ गुमैखौसो लोगो हमहैदोंमोन ओमफ्राय आब' गुमैया नोंखौ माला लांनो नागिरदों थाब थाब थांदो हाबा जानो लुबैबाय नोंनि नै गथ' थाव सोबा जागोन आंजों बे आखाइखौ नुखादों दा नोङो आं थांनानै सोरजों थागोन नोंलाय सोर दं नोंना नोंखौथ' रावबो लाखायाबो होद आब' नों बेफोरखौ जिंगासिनांगौ नामा आं हारसिङैनो थागोन आरो हारसिङै सङै सङै जागोन आङो ओरैनोबाबो आङो हारसिङैनो थानो मोजां मोनखायोना हारसिं थानो मोजां मोनो अ बिदिब्ला नों आंखौ गावजों थाजानो बाथारबाय आरो बेखायनो दिनै आंखौ ब्रा ब्रा हाबा जानो थिनथारबाय आरे आब' बानायनि खोथा नङा सानसेबाबो मालायनि न'आव आगान हैखानांगोन ओंखायनोसो बुंदों आं आब' ओइ जाम्बा गथ' माखौथो दुखु जालायखो नोंलाय जाम्बा आं नोंखौ बावनानै थाङाना दागाब आब' जोंखौसो मोनबायना इसोरा बेफोरबायदि दुखु खस्थ' जाहोदो गाबनाङाना जाम्बा आंथ' गावखौनो सानसैसो आब' हारसिङै बेमारजोंनो दो थैलांथोंसै होननानै ओइ जाम्बा गथ' नों मा जानला बुंलाबायदों आंहालाय सोरथो दङ दे नोंनि अनगा नांगौ जायोब्ला सानैजोंनो ज' थैलांगोन हे इसोर आंनि खाफाला माबायदि उन्दैयावनो बिमा बिफा गोमाजानानै फंबाय सासेखौ गावनि साहारा बायदि लाफादोंमोन आङो दा बे फंबायाबो बेमारजोंनो भुगिनांनानै दङ आं एसेबां गाज्रिना आफा अबंगसाय बेमारा हादोरनाव जानायनि सोलाय आंनावनो जाब्लानो जायोमोन आयै आफा नोंसोर बोरै दं नोंसोर आंखौ नुहुरदोंना नुहुराखै गोजौनिफ्राय आं आगैनि बेरामखौ नाजाबाबो फाहामनोनो हायासै बारानिफ्राय बारासो जाबोनो हमगासिनो साननानैनो आगैयाबो न'आव थाया हारसिङै जिंगासिबाय थायो बिनि सिगाङाव जेबो दुखु दाहा फोरमायालासे थानो सानब्लाबो माब्लाबा दुखुआ आंनि मोखाङाव नुजाथियो अब्ला आगैया रासिनसो गोसो बायो आं नोंसोर होनलांनाय बायदि आगैखौ जोथोन लानो हायासै आइ आफा आंखौ निमाहा होदो नोंसोरो दिनै आगैनि बेरामखौ मोजाङै जोथोन लानो हायासै आङो जायनि थाखाय बारानिफ्राय बारा जाबोगासिनो दङ
दैजिंना दैजिरि होननाया नोंनो नङा होमबा? नोंनो ना? नोंनो? औ आयं आंनो। आयु नोंनो मारसो? आंनि फिसालाजोंथ' बाद दोन। आंजोंनो समायगोन ना समाया? सन्देहसो दं आङो। आरो आंनि बिहामजो जानो नोङो। बरायनानै लाखो ना गोखै अजा हमनानै हायना मुलि होनानै लाखो नोंलाय? माथो नोंनि अनगा गुबुन सिख्लाखौ लाया होनखो? माबा मोनसे खालामखाथारदों नोङो। मा बानसाना होखो नोङो बेखौ? माबा खिन्थानोबा खिन्था। आयं नों बेफोरखौ मा बुंलाबायदों? आयै आंखौ बुंलाबायनायसो नुदों नोङो। आंनि फिसालाखौ गाराबा खैफोद दं नोङो गथ'। आयं नोंहा जुदि दैमालुजों आंजोंनि गोजान जानायाव गोजोननाय दंबा जागोन आयं। आं दैमालुनिफ्राय गोजान जागोन। गोजोननायल' नङा आंहा। नोंनि थाखायनो जेरावबो आंहा ओरैबो जाया बेखार जानोसैमोन। हा लामारोबा सम्पथिफोर हरनो हायो ना हायामोन? लाबोफानो हागौमोन नों न'निफ्राय। आयं जों गोरिबनि फिसा आरो बेजों लोगोसे जों मावरियाबो। सोरबा जुदि धोन दौलत आरो थाखा फैसानि खोथा बुङोब्ला जों जेनना थानांगौ जायो। माथो बे खोथाखौ जुदि साननो रोंबायब्ला आंनि फिसालाखौबो नागारनो हानांगोन नोङो। जागोन दे आयं। थाखा थाइसे लाबोनो हायागारा आंनि न'आव जागार खिगार फैनो नागिरदोंमोन बियो। आंनि सम्पथिखौसो आसा खालामनानै फैनो लुगैदोंमोन बियो। रानि जाफैदोंमोन बियो मालिक खामायनायखौ। गैजा रोङै फिसायानो। थां। मावरिया गथ'आ आंनि न'आव जायगा गैया। आब' मा जाबोदों आब' नोङो? मानो गाबलाबायबोखो? जों बायदिनि खावरिया मालायजों दुखु होजानायनि अनगा जेबो गैला आगै। आब' नोंखौ सोर मा बुंदों? नों बेफोरखौ मा बुंलाबायदों? आयै आंखौ बुंलाबायनायसो नुदों नोङो। आंनि फिसालाखौ गाराबा खैफोद दं नोङो गथ'। आयं नोंहा जुदि दैमालुजों आंजों गोजान जानायाव गोजोननाय दंबा जागोन आयं। आं दैमालुनिफ्राय गोजान जागोन। आरो दैमालुजों आंजोंखौ गोजान जानो थिनदों। गोजान जानो गोसो गैयाबा सम्पथि लानानै थांनांगौ नों गावसिनाव। बेबायदिसो बे बोरायनि आखला। बे बोरायखौ दिनै नागारा आङो। नाङा आगै थाङा। जों गोनां मानसिफोरजों जुजिनो हाया। जोंहा गोहो गैया बिसोरजों जुजिनो हानाय। नों बिब'खौ अनोबा नों थांनाय नङा आगै। दा थां नोङो। थांनाङा आगै नोङो आंनि थाखाय। दा थां। आब' बेफोरबायदि मानसिजों थाखा फैसाजों नङा बोलोजोंसो जुजिनांगौ। आगै जोंहा नों आरो आंनि अनगा सोर दङ? जों सोरखौ लानानै बिसोरजों बोलोजों जुजिगोन? नों दा थां आगै। नों दा थां। जाबाय आब' दागाबसै। आरो मा जालायखो नोंलाय? फै जिराय फै। आं बुंबायना दैमालु नोंसोरबायदि धोनि मानसिफोरा जों बायदि गोरिब मानसिखौ लानो समाया। दैमालु नों आंखौ नागारदो। दैजिरि जाहोनखौथ' खिथा। मानि थाखायनो आंखौ इसेबां रागा जोंदों? दैमालु जेबो जाहोन गैया। अब्ला जाहोन गैयालासे नों आंखौ मानो नोंनिफ्राय गोजान जाजानो लुबैदों? औ आं गोजान जाजानो लुबैदों। मानोना धोनि आरो गोरिबनि अननायाव हा आरो अख्रांनि फाराग दङ। बिसोर मोननैनि अनलायनाया गोरोबलायनोनो जोबोर गोब्राब। दैमालु नों आंखौ नागारदो। आरो फिन आंनि गोसोजों नों दा गेलेसै। दैजिरि प्लिज ना,
नों जाहोनखौ खोन्था नों मानि थाखाय आंखौ बेबायदि एरायरा खालामदों दैमालु नोंसिनि आयंआ जों सानैनि मोजां मोनलायनायखौ हेंथा होदों नोंजों आंजों गोजान जालायबासो गावहा गोजोननाय दङनो बेखायनो आङो नोंसिनि आयंनि गोजोनखौ नायनानै आं नोंनिफ्राय गोजान जानो लुबैबाय प्लिज दैमालु नोङो नोंसिनि आफानि साननायखौ जाफुंहोनायाव आंखौ हेफाजाब खालामदो मानो होनोब्ला जाय बिमा बिफा गैजाया बिसो मिथिगौ बिमा बिफा गैजायैनि दुखुआ मा जुदि नोंनि आफानि खोथाखौ हेंथा होनानै नोंसिनि आफायाबो नोंनि गोजान जायोबा नों मावरिया जानांगोन जायखौ आं माब्लाबाबो सहायनो हानाय नङा दैमालु प्लिज नों आंनिफ्राय गोजान जादो दैमालु बैसोआबो रबनायनिफ्राय रबबाय हिनजावखौनो लानो मोनथिगोन ना मोनथिला जाखो बेलाय आं खि बेबायदि थाबाय थानो हायो गावबोथ' बुजिनांसिगौ आं नायनायखौबो लाया गावबो मोजांखौनो नायनानै लाबोआ माबा बे गैजा रोङिनि फिसाजोखौसो फसायलाबायबाय थैस गावहा नायदो जि मोजां हिनजावानो नाङा साजायनाया बेबायदि हिनजावखौबा लाबोनो रोंगोन ना रोङा इसिबां मोजां आंनि सनानि न'खराव बे दाखोरबारिनि मैलाया थाफैनो समायो समायखाथ्रा साननायबो गैला हनायबो गैला बिफा बोरायनि फारसे हा गावबो लाबोबानो जायोना आरो बिदि थाबाय थानानै बोरै जानांगौ थोस देनां बोरायद्राय होननानै बासि जालायगोन इसिबां आङो बयनोबो हाबा होयो देवानिलायनि फिसायानो बेफोरबायदि थानांगौबा आंहा मा मान सनमान मोनगोन जोंनि बे एरियायाव समाजाव आयै सानहरना बोरैबासो मोनजोबखाबाय आं लासिंसिं मा गन्थं दं आंहा नोंहालाय माथो फिसालानो होनो हायाखै होनजाबा आयै आफा मा जाबावगोन बे संसार मोनसेया आफा मा अबेनिफ्राय मा रोनाव फैलायखो आफा आं खिन्थु नोंखौ बिराद रागा जोंबायलै नों बिदि खालामनाङामोन मा खालामखो आं मा खालामखो बिफाजों इसिबां रागा देखायफैनो आंनि जानानै थाखा थाइसे खामायनो रोङागारा सल' आफा नों मानो दैजिरिखौ नायना हरा मानो राया आङो मानो राया बेबायदि गैजा रोङैनि फिसाजोआ आंनि बिहामजो जानो समायबायो नामा रागा जोंबा बेखौ थावसो होगौमोन आंजों खाथेर बाथेर गैया जोंबाथाय जोंबायसो आङो बेफोरबायदि दाहोन फैनाय आंखौ नोङो आफा नों नोंनि सम्पतिखौ लानानै मालायाव गोरिब होननानै दुसिनाया नोंना मोजां जायाखै मा नों सानदों नामा बे धोन सम्पतिखौ थैनायनि उनाव गासिबो लांफाजोबनो मोनगोन होननानै मोनलांनाय मोनलाङैया उननि खोथा नाथाय जोंथ' बेखौ मेनटेन खालामनांगौ ना मानो गैजा रोङिनि फिसाजोखौ मोजां मोनदों नोङो बे सम्पति जेसेबां दं बेखौ बे फंबायनोसो हरजोबगोन मोनथिगौ इसिबां खस्थ' खामायनानै दिनै गरसे गाबोन गरसे दोनथुमदों आं आरो बेफोरबायदि खोथासो मावदों नों गोरा आंखौ आफा नों लोमजाना जब्रा जायोब्ला नोंखौ सोर नायगोन जोंसो नायगोन बेफोरबायदि आखलब्ला नों गोसोआव ला आफा नों जब्रा जाब्लाबो थैनोसै समाव नोंनो गिलासेबो दै होनाय नङा आफा गोरिबा गोरिब थाबाय थाया धोनिया धोनि थाबाय थाया आफा नोंबो जुदि दैजिखौ गनायाब्ला आंबो बेनि अनगा गुबुन लाया आरो आंबो बे न'आव थाया नों गासै सम्पतिखौ लाजोब दैमालु थाथ' बिदि नङा आफा आं नोंनि साननायखौ गासिबो बुजिजोब्बाय नों आंखौ आलाय सिलाय दा खालाम नों बिहामजोखौ लायनोबा दानो लायदो थां आं नोंनि आखायाव हगारना होजोब्बाय नाथाय नों आंखौ आलाय सिलाय खालामनानै दा थां दे आफा होमबा आं थांनोसै दे थांदो फिसानि मोजाङानो आंनि मोजांलै आफा आं नोंनि मोजांनि थाखायसो बुंदोंमोन
ओइ जाम्बा गथ' नों मा जालांला बुंलाबायदों आंहालाय सोरथो दङ दे नोंनि अनगा नांगौ जायोब्ला सानैजोंनो ज' थैलांगोन आं मिन्थिगौ आब' नोंनि आंखौ बावनो हायैनि जाहोनखौ उन्दैनिफ्रायनो नों आंखौ बिमा बिफा बायदि आलो आलो खांबोदों आरो दिनै देरनानैबो नों आंनि सायाव दुखुखौसो बोजबना लाबावनांदों जायनि थाखाय नों आंखौ दिनैबो बावनो हायाखै आब' आंखौ नागारनानै नोङो गुबुनाव थांनो हायाखै आंखौ निमाहा होदो आब' आं जेब्लासिम थांनानै थागोन अब्लासिम नोंनि गोसोआव आङो दुखु होफ्लांबाय थागोन बेनिखायनो आङो दिनै नोंनिफ्राय गोजान जानोसै आब' आंखौ जेबो जिंगा दासि नों आब' आं आइ आफाजोंनो मोजाङै मोजां थाहैगोन न'आलाय मा दरफांजोबनाय जालायखो दे बहाबा थांलायथारबाय बियो आगै हादोर न'आवनो थानो थिनबाय थाबाय आङो थाहैलायबाय बे दैमा जिङाव ओंखाम संग्राखौसो दरफांनानै गालाङाखै हादोर गैमारखाया हाबाब बादा होबाबो मानिया बियो बेयाव फैनायखौ आरो दिनै बेयाव फैनानै बेयावनो उन्दुबावबायसो बियो दाखोर बारियावनो जिगाब दंलाजोबो दा जोला जोबगोन आगै हादोर बेयाव मानो उन्दुलाबायखो नोङो थौ सिखारदो न'आव थांसै हादोर आगै माबायदि उन्दुना थाखो जाम्बाया हादोर मा जाखो नोङो ओइ जाम्बा मानो उन्दुना थाखो सिखारद' मा फोजाबाबो सिरि मोनासै नोंलाय हादोर आगै सिखारद' आगै हादोर हादोर मेगना नाय हादोर नों आंखौ बिदि गारना थांनो मोना जोंहा सोर दङ नों आंखौ मानो गालांखो हादोर नों आंखौ मानो गालांखो आइ आफाया जोंखौ मावरिया खालामना गालांबाय दिनै नोंबो बिब'खौ हारसिं गालांनो सानबाय नामा हादोर आगै मेगना नाय नों आंखौ मानो गालांखो सानैजों थागोन जोङो नों आंखौ माखौ दुखु मोनखो आंखौ माखौ दुखु मोननानै गालांनानै थांखो नोङो हादोर आं सोरजों हागोन हादोर मेगना नाय हादोर आगै आइ आफाया जोंखौ उन्दैयावनो गारना थांनायनि उनाव आंहा उन सिगां रावबो गैयामोन नोंनो आंनो अरायनिमोन हादोर आंहा सोर दङ आंखौ मानो बिदि खालामलांखो नों हादोर आगै मेगना नाय आगै आगै
बेयावनो जिरायोमोन माथो खर'बो नुवा माबो नुवा र' थांनां ना गैयासो नामा दैजिरि ओइ दैजिरि दैजिरि नों मानो बिदि खालामो दैजिरि नों आंखौ मानो बिदि गालांखो आफायाबो जोंनि मोजां मोननायखौ गनायबायमोन दैजिरि नों मानो आंखौ गालांखो आंनि अनगा बोरै थागोन दैजिरि दैजिरि आंनि जिउ दैजिरि सिखार दैजिरि सिखार ओइ दैजिरि आं नोंखौ हाबा लागोन सिखार दैजिरि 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 नों आंखौ मानो गालांखो आं सोरजों थागोन दैजिरि